दैसानि हा खुरखानाया जेंनायाव खोख्लैदों सोरांस्रि गामिनि रायजो राजाफोरखौ। लोब्बा गोनां बिफान आरो सरकारा हा खुरखानायखौ होबथानो जेबो राहा लायाखै। धेमाजि जिल्लानि सम्मखं जिपिनि सिङाव थानाय सोरांस्रि गामिनि हा खुरखानायखौ होबथानो थाखाय सासेबो सुबुं थान्दैफोरा दासिमबो जेबो राहा लायाखै। हा खुरखानायखौ थाबैनो होबथानायनि राहा लायाब्ला साननैसोनि उनावनो लालि दैमाया सोरांस्रि गामिखौ खुरखालांसिगोन होननानै गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों। गामिनि रायजो राजाफोरा लालि दैसानि हा खुरखानायखौ थाबैनो होबथानायनि राहा लानो थाखाय सुबुं थान्दै आरो सरकारनिसिम खावलायहरदों। लालि दैसानि हा खुरखानायजों गोबां बिगा आबाद फोथारफोरा खहा जालांनायनि उनावबो सासेबो सुबुं थान्दै एबा सरकारि बिफाननि बिबानगिरिफोरा हा खुरखानायखौ होबथानायनि जेबो राहा लायाखै होननानै सोरांस्रि गामिनि रायजो राजाफोरा दुखु मोननाय फोरमायो। मख'नो गोनांदि सोरांस्रि गामियाव 150 नखर दं, नाथाय दुखुनांथाव बाथ्रा लालि दैसानि हा खुरखानायाव गाव गावनि बारि बागान, आबाद फोथार, बिथा हाफोरखौ नागारनानै गुबुन जायगायाव थांनो गोनां जादों। सोरांस्रि गामियाव आथिखालाव 150 नखरनि गेजेराव गासै 35 नखरफोरल' दंसै होननानै गामिनि रायजो राजाफोरा फोरमायदों। बे जायगाया जोंनि धेमाजि जिल्ला आरो बेनिफ्राय जुनाय महकुमा गोलैयो, ओमफ्राय जोंनि सम्मखं जिपि गोलैयो। बे जायगाया जोंनि गामिनि नामा जाबाय सोरांस्रि बर' गामि। दैमानि नामा जाबाय लालि दैमा। नोंथांमोना मोगा मोगि जानो गोनां जादों। दा जोङो गरा गुगानिनि जेंनायाव जेनेबा सिगां खेबसे पार्कखौ पाइन होदोंमोन, बे खामानि जादिया। उनाव आरो जोङो होनदोंमोन जे पार्कखौ पाइनखौ होना हो मोजांहाय सिरस्थायै। बे उननि 2010 सननिफ्रायनो गराया लासै लासै गुगानानै थांनानै दिनैसिम गामि मोनफैलायलांबाय। बे गामियाव सिगां 150 घर दंमोन, ओमफ्राय दा 30-35 घर दं आरो जेनेबा। जोंनिया खेथि बाथियाबो गरा गुगाय मोजां हाया थांजोब्बाय। दा खेथि बाथिया बहुद दा जायानो जाना दं। ओमफ्राय खेथि बाथि मोनैनि थाखायनो बहुद जादों। जों बुंबाय थादोंमोन गोदोनिफ्रायनो जोंनो गरा खनियाखौ माने पार्कखौ पाइन हक जि हक गरा फोजोबना होनांगौ होनना खावलायदों नोंथांमोना। गरा गुगानाय जेंनाखौ फोजोबना होनांगौ होननानै जों बुंदोंमन। नाथाय बिदिनो होगोन होनना बुङो, दासिम होथ'वाखै। बे लाल दैमा बे बोसोरावथ' 30 मारिसो खुरदों देग्लाय। आरो सेमोनबो बिदिनो बोसोरबेसे खुरै बर्थमान आधा हायानो थांबाय जोंना सोरांस्रि गामिया। आधानि बारा थांबाय। दा मेन आबाद फोथारानो माने जोंना दा थांना दंहैयो। दा आबाद मावनायाव जोंहा बहुद उसुबिदा जाना दं। आबाद मावनो हाया खम जाना दं। दा मैगं थाइगंफ्राव बा माइ खेथि खालामनायाव जोंहा माने बहुद उसुबिदा जाना दं आरो। बेखौ होबथानो थाखाय बेनि थाखायथ' दासिमहालागै सरकारा होबथानायनि राहा जेबो लानाय नुवाखै जों आरो लायाखैबो। ओंखायनो जों सानो थाबैनो जुदि बे गरा खुरखानायनि बेब'स्था लायोबा मोजां, नङाबा लासै लासैनो बे गामिया साननैसो उनावनो दैमायाव माने गोमोरलांगोन बेबादि माने जाना दं। जों सरकारखौनो खावलायो, थांनाय बोसोरावबो जोंनि जायगानिनो MLA बिथाङा नायफैदोंमोन। लोगोसे बिथांमोनजों जोंनिनो आफादनिबो मानसि फैदोंमोन आरो पन्सायत लेभेलनिफ्राय फैदोंमोन। लोगोसे बिदिनो गामिनि रायजो राजाखौ लानानै बिथाङा बुंलांदोंमोन जे खालमासि बिनि पार कभार बा माबा मोनसे खालामना होगोन होननानै बिथाङा होलांदोंमोन। खिन्थु देग्लाय बोसोरसे बारलांबाय, दासिमहालागै खा खबर जेबो गैया। बिथाङाथ' होनो होनना बुंखाथारदोंमोन। आरो सानसेखालिबो जों थांदोंमोन बिनि न'आवनो, बिथाङाबो बुंदोंमोन अब्लाबो जागोन र' होननानै। खिन्थु दिनैसिम खामानिखौ बिथांमोनहा मावनो हायाखै। ओंखायनो जों खावलायो जे दिनै सोरांस्रि गामियाल' नङा, सोरांस्रि गामि थांबाथाय आरो ओरैजाय बहुद गामि दं, लम्बा, अबस्रा, सेङाजान, बे लासै लासै थांखागोन आरो। ओंखायनो बे थाङै सिगाङाव जुदि बे गामिखौ जुदि बासायनोबा बे पार कभारखौ जुदि जों गामिनि सिगाङावनो होयोबा खिन्थु बहुद दिन थागोन। आरो बेबायदि जों उदाहरन हिसाबै जों बुंनो हायो, जोंनि सेङाजान घाटआव बेबायदिनो होनानै दिनैसिम 10 बोसोरानो जाबाय खोमा, दिनैसिम खुरखायाखै, बासिना दं।
आं सानो मानसियाथ' जेबो गैया सरकाराहाय जेबो गैया गोसो जानांगोन नाजानाय थानांगोन सेस्था खालामनांगोन अब्लासो बे गामिया थागोन आरो बे गामि थानायजों लोगोसे बाखि गामिया थालांगोन अकल सोरांस्रि गामियाल' जे गरा खुरखाना थांगोन बे नङा खाथि खालानि गामियावबो थांगोन आरो बेहाय जोंहा दा गामियाव बहुद बिदिनो कारेन्टनिफ्राय लानानै स्कुल दं जोंना गान जाना दं बायदिसिना बिदिनो सरकारनिफ्राय एसे एनै कमिउनिटि हल बायदिसिना लेट्रिनफोर फैदों बेफोर माने ओरैनो दैयाव थांनाय जागोन आरो बे अबस्था जाना दं दा जोंनि गामियाव बे समाव जोंथ' लुगैयो जे बिथांमोना जेनेबा सरकारजोंबा एसे एनैखौ खोथाखौथ' एसे सावरायबाय थाखायो नालाय बिथांमोनखौ बुंनानै जुदि बे खामानिखौ जुदि मावना होनो हायोबा जों सोरांस्रि गामिनि बे गरा खुरखानायखौ होबथानो थाखाय अब्ला जों गोजोननाय मोनगौमोन बा मोजां मोनगौमोन जों बेखौनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों जोंनि सोरांस्रि गामिनि रायजो राजा जानानै गुरैयै खावलायनाय जायो जाहाथे थाबैनो जुदि एक्सनखौ लायोबा मोजां जागौमोन नङाबा लासै लासैनो सोरांस्रि गामिया माने दैमायाव माने गोमालांगोना एकदम निस्सय जाना दं आरो गोजोनथाव खौरां आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ सोलोंसाफोरनि थाखाय लानानै फैदों देहा सोलोंथाइनि मोनसे मोजां खाबु 2023-2024 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्सआव सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो क'क्राझार सोहोरनि जेटी रोड गोजोनपुरी गांजेमा बाजारनि उल्था फारसे साखाथियाव थानाय आइ आफा BM इन्स्टिट्युट अफ पेरामेडिक्स सोलोंथाइ फसंथानाव सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा साख्रि मोननायनि खाबुखौ खालामनानै लानो हागोन भारत सेवक समाजजों गनायथि जानाय बे फसंथानाव 2 बोसोर समनि थाखाय मेडिकल लेबरेटरी टेक्नोलॉजी BSS डिप्लोमा एसिस्टेंट नर्सिं फर्स्ट एड पेशेंट केयर डायलिसिस टेक्निशियन OT टेक्निशियन फिजियोथेरापी डिप्लोमाजों लोगोसे 1 बोसोर समनि थाखाय ICU टेक्निशियन रेडियोलॉजी टेक्निशियन डिप्लोमाखौ लानो हागोन बेफोर डिप्लोमाखौ आबुङै सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सोलोंसाफोरा गोरलै राहाजों साख्रि लानायनि खाबु मोनगोन गोसो गुदुं सोलोंसाफोरा रोखायै मिथिनो थाखाय 9821663110 6002559220 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला क'क्राझार सोहोरनि इउनिभार्सेल डेन्टेल एन्ड हेल्थ केयार सेन्टाराव फैनानै थोंजोङै खौरां लाफैनो हागोन